बोसोनफोरखौ जों गोथौयै नायबिजिरनि अ जेरुजालेम फिसाजोफोर आंनि लागै दागाब मा बाथ्रा बेलाय जिसुनि बुंनाय बाथ्राया मा बेलाय जेरुजालेम फिसाजोफोर सोरखौ फोरमायदों ना बै 2024 मायथाइनि सिगां 33 बोसोरनि बै समाव जिसुआ गाव लोगो मोननाय आइजोफोरखौल' बुंदों नामा गावनि थाखाय गाबनायफोरखौ बुंदों नामा नङा नैबे मुगानि आइजोफोर बे मुगानि नोंसोरखौ फोरमायदों मालायनि दुखुखौ नुयोब्ला जेरै आं दहायनो बुंदों जों गाबो जों मोदै गयो नाथाय जिसुआ जुनियायै जाय आइजोफोरखौ मा फोरोंदों अन्दायगाफोर नोंसोर आंनि दुखुखौ नुनानै दागाब आंनि दुखुखौ नोंसोर दागाब गाव गावनि थाखाय नोंसोर गाबदो फिसाफोरनि थाखाय गाबदो हालेलुया हालेलुया बेनिखायनो अन्दायगाफोर नैबे बोथोरखौ दानि बोथोरखौ लानानै बे जिसुआ बुंहरदों बे जेरुजालेमनि फिसाफ्रा जोंनि बिमाफोर आइजोफोरखौ फोरमायदों दानि बोथोरखौ नायहरदो बै जिसुनि बुंनायखौनो नोङो दानिया नोङो बिजिरदो मानोना अन्दायगाफोर गोबां न'खराव दिनै गोजोननाय गैयै गोबां न'खराव अनलायनाय गैयै गोबांथार दिनै अन्दायगाफोर खायसे गथ'फ्रा बिमा बिफाखौ गोबां दुखु होबोदों बेनिखायनो नोंसोरनि फिसाफोरनि थाखाय गाब जिसुनि बुंनाय बाथ्रा नायदो खायसे फिसाइफ्रा जौ लोङै लोङै बिसि फिसाखौ मेगनाव मोदै खुगाव गोदै खालामनाय जों नुनो मोन्दों खायसे हिन्जावफ्रा गावनि फिसाय आरो गथ' गथायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारफालांदों नायदो बे बोथोरखौ लानानै जिसुआ बुंहरदों गोबांथार न'खरफ्राव बिदि जेंना जानाय सोरबा गावनि फिसाफ्रा फरायनो लुबैबाबो फरायनो मोनाखिसै बिफानि सामफ्रोमबो जौ लोङै लोङै गावनि फिसाजो फिसालाखौ जौ लोंनायाव गोबांथार नासयनाय गावनि बिसिखौ जौ लोङै लोङै बिदिनो गोबां गाज्रि लोगोफोरजों लोगो लानानै खानायाव हमनानै बुद्रुनाय मेगनाव मोदै खुगाव गोदै खालामनाय बै समाव जेरै जिसुआ बेखौ बुंदों बे बोथोरखौ नुहुरनानै बुंदों बेनिखायनो अन्दायगाफोर अब्ला बे जिसुनि बुंनाय बाथ्रा गासैबो जाफुंगासिनो दं बेखौ लानानै जिसुआ आइजो माहारिखौ गाबख'नो थिनदों सुक्रुबार समाव जेरै बे बाथ्राखौ बुंनायखाय स्पेसियेलि जुनियै बिनो थिनदों बेनिखायनो अन्दायगाफोर मानोना अन्दायगाफोर दिनै बे बाथ्राखौ लानानै आं मोननैसो थार जाथाय नोंथांमोन आं फोरमायनो लुबैदों मोनसे दुखुथिया हावरिया न'खर हालेलुया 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 आङो मोननैसो दुखु गोनां जाथायखौ लानानै नोंथांमोननो आङो बे फिरायनाय बाथ्राजों लोगोसे थार जाथायखौ लानानै नोंथांमोननो आं मिथिहोनो लुबैदों जाय दुखु गोनां जारिमिन गोबां न'खराव सोरनावबा जानो हागौ एबा सोरजोंबा गोरोबनो हागौ एबा सोरनियावबा जाखांबाय एबा सोरनावबा जानोबो हागौ बेनिखायनो जोङो अन्दायगाफोर जिसुआ जोंखौ मा फोरमायदों नोंसोर फैगौ बोथोरफोरनि थाखाय नैबे जागोनफोरनि थाखाय नोंसोरनि फिसा फिसौफोरनि थाखाय एबा गाव गावनि फिसायनि थाखाय एबा गाव गावनि थाखाय नोंसोर गाब बे समाव सुक्रुबार बेखायनो आइजो माहारिफ्रा जुनियै दिनै बे सुक्रुबाराव आर'ज गाबनो नांगौ बिनो नांगौ बेनो आंनि बोसोन होनाय नङा जिसुनि अननायनि बोसोन अन्दायगाफोर दानिया फैदो आं बे थार जाथायखौ नोंथांमोननो आं फोरमायनो अन्दायगाफोर मोनसे दुखुथिया हावरिया न'खर अन्दायगाफोर बिफानि मुङा मार्कुस आरो बिमानि मुङा बेर'निका अन्दायगाफोर बिसोराव सासेल' फिसाज्ला मुङा माइकेल बिनि फिसाज्लानि मुङा माइकेल अन्दायगाफोर जाय अन्दायगाफोर बिफानि मुङा मार्कुस आरो बिमानि मुङा बेर'निका बिसोरो सासेल' फिसालामोन आरो बिनि फिसाज्लानि मुङा माइकेल अन्दायगाफोर जानांगौ सोरनिबा बे नामफोरजों गोरोबबाय जानांगौ नाथाय बे गोथार बाइबेलनि नामफोर थानायखाय गोबां न'खराव जोंनि बेफोर नामफोरखौ दोनो नाथाय गावनि नामजों गोरोबदोंब्लाबो नाथाय नोंसोरखौ बुंनाय जायाखै बै जाबोनाय एबा जाखांनाय घटनाखौ लानानै जाथायखौ लानानै नोंथांमोननो नैबे माखासे फिदिनाय बाथ्राजों नोंथांमोनखौ आङो सिरि मोननो थाखायसो आं बे बोसोनखौ खोन्थानो आखायाव लादों अन्दायगाफोर जाय इसोरनि गेदेर अननायजों मार्कुस आरो बेर'निकाया गोदोनि न'खर संसार जाबोदोंमोन इसोरनि गेदेर अननायजों सासेल' फिसा हौवा मोनदोंमोन माइकेल नाम दोनदोंमोन अन्दायगाफोर जेरै गोथार माइकेल जाय आरफनि मुङा गोथार माने गासै गाहायफोरनि मादाव जाय आरफफोरनि मादाव गाहाया जादों माइकेल आरफ आरो बे माइकेलनि नामखौ लानानै फिसालाखौ दोननाय जादोंमोन नाथाय दिनै मार्कुस बे सासे दुखुथिया हावरिया न'खरब्लाबो
जेब्लाबो बियो इसोरखौ खुलुमो इसोरखौ फोथायो आरो जेब्लाबो गिर्जा प्रार्थना नागारा गोबां थांखि दं गोबां मिजिं दं हावरिया न'खरब्लाबो सासेल' फिसाखौ लानानै बिसोरो बे फिसाखौ गेदेर मानसि खालामगोन सासे मोजां मानसि खालामनो थांखि दं जायनि थाखाय दिनै बियो हावरिया न'खरब्लाबो अन्धगाफोर मार्कुसआ मालायनाव खामला मावनानै मालायनाव मुजिरा मावनानै जा गरनैसो रां मोननानै दिनै बेखौनो दोनथुमनानै गावखौ बियो गावनि फिसाला सासे माइकेलखौ बियो माहा फोरोंदोंमोन मोनसे मिशनाव इंलिस मिडियामाव हगारदोंमोन गोबांथार माखासे दुखुथिया हावरिया न'खरब्लाबो गाव गावनि फिसाफोरखौ अननायनि गेजेरजों खामला मावनानैब्लाबो फिसा दखान होनानैब्लाबो बायदिसिना फिसा फिसौ बेफार मावनानैब्लाबो गोबां फिसाफोरखौ अननायनि गेजेरजों फोरोंनो नाजायो दिनै बे मार्कुस आरो बेरेनिकाया गावनि नायल' जाल' सासेल' फिसाला बेखौ बिसोरो फेदेरबाय फोलावबाय आरो बिदिनो बिसोर खामला मावना मोननाय रांजों बिसोर मोनसे इंलिस मिडियाम स्कुलाव बेखौ हगारबाय हालेलुया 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 जेरै माइकेला नार्सारिनिफ्राय लानानै बे इंलिस मिडियाम बे मिशनाव फरायनानै बे देरबोबाय अन्धगाफोर जाय इसोरनि गेदेर अननायजों जाय दिनै माइकेलाबो लासै लासै फरायगासिनो दं आरो बेबायदिनो फरायनानै जेब्ला माइकेला अन्धगाफोर क्लास 6 मोनो 7 मोनो 8 मोनो 9 मोनो बे समाव बिनि लोगोफ्रा गासैबो गोनां गिदिर सोरबा टिकाटार सोरबा अफिसार सोरबा इन्जिनियार सोरबा गिदिर गिदिर सोरबा मिनिस्टारनि MLAनि फिसाज्ला बेजों बे लोगो बिसोरनि लोगोफ्रा टिफिनाव गोबां गोथाव गोथाव जानाय लाबोयो नाथाय माइकेलनि टिफिनाव मा लाबोयो खुनुरोखोम ओंखाम आरो खुनुरोखोम आलु एवनाय बैसोरनि गोथाव गोथाव नायै बेदर हरनाय बिदि लाबोनो हाया अब्लाबो बिनि लोगोफ्रा बेनो गावसोरनि लाबोनाय टिफिनखौ बेदरफोरखौ नाफोरखौ बिदि मोजां मोजां एवखां सावखां लाबोनायखौ बेनो माइकेलनोबो होयो नाथाय बेनोथ' ओंखाम आरो आलु एवनायल' बेखौनो बे जायो बेनावबो जेबो लुबैनाय गैया बेनावबो जेबो हास्थायनाय गैया बै गोनां गिदिरनि फिसाफोर बादि बिबो लुबैया नाथाय जेब्ला 9, 10 मोनो अन्धगाफोर बिनि लोगोफोरजों बियो स्कुल गखांनानै सम सम रेस्टुरेन्टआव थाङो मम' जाहैयो चावमिन जाहैयो बबेबा पार्कआव बेरायहैयो आरो बिसोरनियाव गिदिर गिदिर आइफन मबाइलफोर नुनो मोनो बिसोरनि गाननायफ्रा जोंब्लाव माब्लाव मालाय गारि मटरै स्कर्पिय' गिदिर गिदिर गारिजों बिसोर बेरायो नाथाय बिसोरखौ नुयोब्ला बे माइकेलाबो गोसोआव लुबैना फैखाङो आय' आंनि लोगोफ्रा गिदिर गिदिर गारिजों मालाय बेरायनो थाङो गिदिर गिदिर मबाइल दं नाथाय आंहा गैया आं मानो दिनै हावरिया न'खराव जोनोम जाखो आंनि लुबैनायखौ आं मोनलिया मालाय बिसोरो गोदान गोदान दिनैनो गोदान बायो गाबोनो आरोबाव गोदानखौ बायफिनो दिनैनो बेखौ गारो आरो गाबोनो गोदान बिसोरो नाथाय आंहा बे गोजामखौनो गानबाय थानांगौ जुथाब्लाबो लंपेन्टब्लाबो गोजाम बिनि गोसोआव लुबैनाय फैबाय जाय बियो उन्दै समाव जेबो बिमाया बिफाया जेख'यो बेखौनो बियो गोसो खुसि गोजोननाय मोनोमोन नाथाय जेब्ला देराय लावबाय बेनावबो लुबैनाया फैबाय नाथाय बे मोजां न'खरनि सासे ख्रिस्टान न'खरनि इसोरखौ अनग्रामोन जेब्लाबो बिफाजों बिमाजों जेब्लाबो गिर्जायाव थाङो जेब्लाबो गिर्जायाव थाङो इसोरखौ खुलुमो हान्थु खरायफायो रंजालि सानफायो फुंनि बिनाय मोनानि बिनाव बिफायो नाथाय जेब्ला देरनाय लोगो लोगो बे गासैखौबो बे बाहाजोबनाय फैबाय बियो खुलुमनो सम गैलिया बे लोगोफोरजों अन्धगाफोर बेरायनो गोसो जाबाय लोगोफ्रा बुङो ओइ माइकेल गाबोन बैयाव बेरायहैगोनलै देलै स्कुल गनानै थाब फैगोन स्कुल गखांनाय लोगो लोगो बेलासियाव बेरायहैगोन जोङो बैयाव चावमिन जाहैगोन मम' जाहैगोन चिकेन पक'रा जागोन गोथाव गोथाव रेस्टुरेन्ट जागोन आंनाव फैसा गैया नों होनाङालै जों होगोन लोगोफ्रा बेखौ लेङै लेङै नाथाय जेब्ला बिसोरजों लोगोसे बेरायनायाव गिदिर गिदिर मबाइलखौ नुनानै जानाय लोंनायखौ नुनानै आरो बिनि लुबैनाया बांद्रायनिफ्राय बांसिन हमबावबाय हालेलुया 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 अन्धगाफोर बिनि लुबैनाया बांबाय बेबायदिनो दिनै बे न'खराव माबायदि जाबोनो हमखो जाय माइकेला दिनै सानसे समाव बियो लुबैनायबाय बिफानाव बियो बिनि लोगो बुंबाय नोंबो मबाइल बिदोलै जोंनावबो दं जोंजों रायज्लायनांगौ ना सम सम मबाइल बायाबा जोंजों लोगो जानो मोनालै
मबाइल बायाबो जोंजों रायज्लाय मोनाबो जों लोगो अब्ला बे लोगोफोरनि बाथ्राखौ लानानै गोनां गिदिर अफिसार इन्जिनियार डक्टरनि फिसाफोरजों लोगो जानानै बे गाव हावरिया दुखुथिया खामला मावना जाग्रा दिनै बिनि न'खराव दिनै बे गासैखौबो बिमा बिफानि बोसोन लायोमोन अनोमोन नाथाय दिनै बे गथ'आ बै गोनां गिदिर माहाजोननि फिसालाफोरनि गासै लोगोफोर जानानै बिसोरनि बाथ्राखौ लाबाय आरो बे गावखौबो लुबैनायाव फैबाय बियो मबाइल बिबाय सानसेखालि बियो मबाइल बिबाय माबालाय आंनाव मबाइल नांगौ मबाइल फिसा नों दासो क्लास 9 मोनदों नों दानो मानो बेबायदि मबाइल बिखो आं मिथियालै आंनो मबाइल नांगौ मिथिया होनबाथाय बुजिदो बियो अख्रा अहं जाबाय फिसाफोरनि रावा गाज्रि बाथ्रा जालांनो हमबाय आं मिथिया नांगौ जाय गथ'नि गोसोआ गुरैमोन नद्रमोन माहिमोन दिनै बियो गासैखौबो बावनानै इसोरखौबो खुलुमनायखौ बावबाय गिर्जा प्रार्थना नागारबाय दिनै बियो बिमा बिफाजों मोजां बाथ्रा रायलायला फरायनायाबो गोसो जलिया जेब्लायबो माब्ला स्कुलाव थांना लोगोफोरखौ लोगो हमगोन आरो बेनिफ्राय माब्ला बेरायनो मोनगोन बिनि गोसो मैखुना गासैबो संसारनि लामाजों जाबाय जाय माइकेलनि गोसोआ अनदेगाफोर सानफ्रोमबो मबाइल बियो कय हाजारनि मबाइल आइफन नङाब्लाबो 15-16 हाजारनि मबाइल नांगौ आंनो 15,000-16 हाजारनि मबाइल नङाबो जायालै आंनि लोगोफ्रा मालाय गिदिर 50,000 60 हाजारनि 1 लाखनि मबाइल लाय अब्ला बुंबाय खोनासं फिसा जों सासे दुखुथिया हावरियानि न'खर आं मालायनो खामला मावनानै दिनै नोंखौ फोरोंदों फिसा मोसौ हालिसे दं मालायनि हाखौ आदि मावनानै आं दिनै न'खराव खस्थ' मस्थ'यै आं बेबायदि जाबोदों फिसा जोंहा जेबो गैया आं बै समाव दाहोना थानानै खामला मावनानै बेबायदिनो गरफा गरनै मोननाय रांजों आं बे मोसौ हालिसेखौ आं बायदोंमोन आरो बिदिनो गुबुनाव आदि लाना आं माइ गायदोंमोन जोंहा बेबायदि गैया आं बबाव 15-16 हाजार मोनो फिसा आं मिथियालै बाबा आंनो नांगौ जुदि नोंसोर आंनो बे 15 हाजारनि 16 हाजारनि मबाइलखौ होनो हायाब्ला आं दिननिफ्राय जाया आं दिननिफ्राय लोङा आं दिननिफ्राय स्कुलाव थाङा सासेल' फिसामोन एसेग्राब अनोमोन बिनि सायावनो गासै मिजिं थांखि दंमोन दिनै बि फिसाया दिनै बिमा आरो बिफाखौ मेगनाव मोदै खुगाव खुदै खालामबाय बबाव मोननो बिसोरबो होनो हाया बेबो लुबैयो बेबायदिनो सान हर मबाइल बियो आरो बे बिनायाव होनो हायैलाय अनदेगाफोर फिसालाया गाबनानै जाया लोङा हांगा स्ट्राइक होनानै अब्ला बियो बिसिनायाव उन्दुना थाबाय बिसिनायाव उन्दुना बियो थायो आरो बिसिनायाव उन्दुनानै बियो जानायबो गैला लोंनायबो गैला जाय माइकेला अब्ला बिफाया खाथियाव थांदों फिसा नों जादो नों स्कुलाव थांदो फिसा आं थाङा आंनो मबाइल नांगौ नङाबा स्कुलावबो थाङा आं जायाबो थैलांगोन आं बिमाबो खाथियाव थानानै मोदै रोथै गाबदों आयौ फिसा नों मानो बेबायदि जाखो नों बिदि नङामोन फिसा जोंहा सासेल' फिसामोन दिनै नों बबाव सोलोंनानै फैखो फिसा आं सोलोङाखै आंनो नांगौ नों बेबायदि बिमा बिफाजों अख्रा बाथ्रा उल्था बाथ्रा गाज्रि राव बाहायफेरामोन दिनै नों बेफोरखौ नों बबेनिफ्राय मोनखो अब्ला बे समाव बिमाया गाबदों एसेग्राब अनोमोन जों नोंखौ जोंनिफ्राय बांसिन अनो फिसा जों मोनजायाब्लाबो जों नोंखौ जाहोगोन जों मोनजायाब्लाबो जों नोंखौ रसा फोनाङा जानायजों नङालाय आंनो नांगौ मबाइल आंनो मबाइल होआब्ला आंनि लोगोफ्रा मालाय गिदिर मबाइल लायो मालाय बिसोरा मोजां गाननाय दं नोंसोर माब्लानो आंखौ मानो जोनोम होआ आंखौ मानोथो फेदेरा आंनो जुदि होनो हायाब्ला नोंसोर आंनि मानोथो बिमा बिफा अब्ला फिसानि बे एसेग्राब गेदेर बाथ्राफोर दुखु मोननाय बाथ्राफोरखौ खोनानानै बिमानि मैखुना थेर बेथेर जादों बिफानि मैखुना थेर बेथेर जादों दिनै बेखौनो बै गासै बाथ्राफोरखौ लानानै जि सोमदों नोंसिनि फिसाफोरनि थाखाय गा अनदेगाफोर जोंनि गोबां फिसाफ्रा दिनै लोंनाय जानाय फेनाय बेबायदि गोबां न'खरफोर बायदिसिना जाथायजों दिनै बिमा बिफाखौ दुखु होदों जायनि थाखाय बिमा बिफाफोर गाबबाबो आगोर मोना दिनै बे माइकेलाबो दिनै बिमा बिफाखौ बेसेबां मालायनि बाथ्राखौ लानानै गावनि लुबैनायजों बिमा बिफानि दुखुनि जिउ जारिमिनखौ मिथियाखै बियो दा अनदेगाफोर बियो बिदों नाथाय बिमा बिफाया गावनि फिसाखौ जोबोद अनो अब्ला बुंदोंमोन फिसा जोङो 4,000 5,000खौ खुनुरुखुम बायना फैनो नाङालाय आंनो 4,000 लासिंसिं आं बेखौ नाङा
आंनो 15-16 हाजारनि होनांगौ नङाब्ला आं थैलांगोन आं जायाबो लोङाबो थैगोन साननै जाबाय सानथाम जाबाय सानब्रै जाबाय सानबा जाबाय दिनै अन्दागाफोर माइकेला दिनै जाया लोङा बिसिनावनो रानथाबना दं सान हर गाबदों मा खालामबावनो बिमा दिनै जोंनि फिसा सासेल' बियो जाया लोङा थैसिगोन मा खालामबावनो आंबो सानथ्रनो हायाखिसै बिफा दिनै फिसायानो जोंखौ बिदि दुखु होगोन जोंनि फिसाया जोंखौ दिनै गाबहोगोन दिनै जों मा खालामबावनो मबाइलबो बियो जों बबाव मोननो 15-16 हाजार बबाव मोननानै फिसानो जों होनो हानो अब्ला बे समाव बिमाबो गाबदों बिसि फिसाय सानैजों गाबालायनानै गाबदों जेरैबो राहा गैया सासे दौरिया बिसिनाव आलासि जानो फैदोंमोन फादारा जेब्ला बिखौ बेसेबांबा अननायजों बानजायदों गोबाना बिखौ खुलुमदों बाबु सना नों बिदि जानाङा दिनै बियो सासे दौरि फैब्लाबो सासे फादार फैब्लाबो फादारनि बाथ्राखौबो फंसेबो खोनासङाखै मानोना सैताना बिनाव हाबनानै बिनि गोसोआ अन्थाइ बादि जाबाय गोबांथार दिनै बे फादाराबो बुजायदोंमोन बानजायदोंमोन दिनै बे फादारनि बानजायनाय बिनायावबो दिनै बियो खोनासङाखिसै आरो फादाराबो बेबायदिनो बे न'निफ्राय बिदाय लानानै गावनि मिसनाव थांफिनबाय दिनै जाय फिसाया जाया लोङा सासेल' फिसा दिनै बे थैनोसैयाव ओंखाम जायाब्ला दै लोङाब्ला बे थैसिगोन बेनिखायनो दिनै जाय अन्दागाफोर मार्कुस आरो बेरेनिकाया गावनि फिसाखौ जोबोर अनो अब्ला बिसोर सानलायबाय बाबु बिमा जों फिसाखौ बेबायदि नायगार बोरै जाया लोङा दिनै बे थैसिगोन सासेल' फिसा दे बिमा जों बे मोसौखौ फानदिनि जा बेसेबां मोनो हालिसे मोसौखौ नाथाय बे मोसौखौ फानोब्ला जों माबोरै हाल मावनानै आदि मावनानै जाबावनो बबाव माइरं माइ मोनबावनो बे उनाव जागोन बिमा जों बेखौ फानदिनि बेनिखायनो बिसोरो गावनि फिसाखौ अननायनि थाखाय मोसौ हालिसेखौ बिसोरो अन्दागाफोर 17 हाजारनि फानबाय 17 हाजारनि फाननानै अन्दागाफोर दिनै बियो 15 हाजारनि मबाइल गंसे बेनो होफैबाय आरो ओमफ्राय बुंबाय फिसा नै जों लाबोबाय लादो फिसा नों दिनैनिफ्राय ओंखाम जादो फिसा नों दिनैनिफ्राय स्कुलाव थांदो फिसा मोदै रथ' गाबनानै मबाइलखौ होनानै बिमा आरो बिफा गाबनानै होनानै थांबाय जेब्ला मबाइलखौ मोनो अब्लासो बे गथ'आ नाथाय 6 दिन जाबायमोन जाया लोङा हयथ' बियो जाया लोङा एसे सानसे थाबावोमोनब्ला बे थैसिगौमोन जेब्ला मबाइल मोनो अब्लासो बे ओंखाम जाबाय दै लोंफिनबाय अखानायै स्कुलाव थांबाय जेब्ला बे मबाइल मोननानै बियो साबसिन जादों दा बे गियानिसिन जादों दा बे दिनै अन्दागाफोर बे मबाइलखौ मोननायनि उनावहाय दिनै बियो अन्दागाफोर सम मबाइलजों बियो बे गावनि लोगोफोरनो मबाइल हरो मबाइल लायै दिनै मबाइलजों रायलायै जाय गथ' क्लास 9आवनो गले फेल जाबाय मबाइलजों गाज्रि पिक्सार नायनायजों उन्दै गथ'आनो दिनै बियो बेबायदि फाबाव गोग्लैबाय दिनै बे गासैखौबो नुहुरनानै जिसुमदो नोंसोरनि फिसाफोरनि थाखाय गाब दिनै बे मोनसे न'खरनि जाथाया अन्दागाफोर दिनै बेफोरबायदिनो जोंनि न'खरफ्रावबो जानो हागौ एबा जाबाय दिनै गोबांथार न'खराव अन्दागाफोर फिसाफोरनि दुखु होनायाव बिमा बिफाफ्रा गाबनांदों बेनिखायनो इसोरखौ बुंदों अ जेरुजालेम फिसाफोर नोंसोर आंनि थाखाय दागाब नोंसोरनि फिसाफोरनि थाखाय गाब बेनिखायनो जोंनि फिसाफोरनि थाखाय नोंसोरो स्पेसियेलि गाबख'दो बिख'दो बेखौ थिनदों अन्दागाफोर जाय दिनै माइकेला दिनै बियो क्लास 9आव फेल जानानै आरोबाव लोगोफोरजों बेरायनानै जोबनायाव दिनै बियो देरबाय लावबाय आरोबाव अन्दागाफोर देरै लावै बे गथ'आ मा जाखो जोबनायाव बियो गाज्रि खामानियाव आगान सुरबाय गुन्दा लोगोफोरजों गुन्दा खामानियाव सिखाव खामानियाव फरायनायाबो गैला क्लास 9आव गारनानै दिनै बियो बिमा बिफाखौ बेगानाव बोदै खुगाखौ खालामनानै दिनै बेसेबां गाबहोबाय हालेलुया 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 जाय माइकेला दिनै बियो गाज्रि खामानि जौ लोंग्रायाव सिखाव खामानि मावग्रायाव गुन्दाफोरजों बेबायदि गाज्रि खामानि मावनायाव जोबनायाव गले जेलाव जोबजाबाय जायनि थाखाय बिमा बिफानो सान हर गाबनांदों फिसानि बे सासेल' फिसानि सायाव मिजिं दंमोन सासेल' फिसानि सायाव गोबां थांखि दंमोन दिनै जानो हागौ जोंनि जाय फिसाफ्राबो दिनै बिमा बिफाखौ बेसेबां दुखु होदों
गोबांथार बेबायदिनो जौ लोंनायजों ड्राग्स जानायजों बिरि सोबनायजों गानजा जानायजों आरो बेबायदिनो गावनि फिसाफ्रा दिनै बिमा बिफाखौ बेसेबां दुखु होदों बेनिखायनो बे फिसाफोरनि थाखाय नोंसोरखौ बुंदों अ जेरुजालेम फिसाफोर नोंसोर आंनि थाखाय गाबनाङा नोंसोरनि फिसाफोरनि थाखाय आरो गाव गावनि थाखाय आरज गाब हालेलुया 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 जोबनायाव दिनै अन्धकार जाय बिमा बिफाया सान हर गाबब्लाबो आगोर मोनै बिसोर दिनै मालायनाव बिबायना जानांबाय जाय सानफ्रोम बिसोर गाबनांदों जाय बेनिखायनो अन्धकारफोर फंबाय बिनानावफोर नोंसोरबो दिनै बे गथ' बादि दाजा जाय बिमाया बिफाखौ खस्थ' खालामनानै फोरोंदोंमोन स्कुलाव हरदोंमोन बे हरनायनि फिथाइखौ नोंसोर नायहर बिसोरनि दुखुखौ नायहर खामला मावनानैबो गोबां खस्थ' थैनानै जाय आइ आफा नोंसोरखौ फोरोंदोंमोन फेदेरदोंमोन दिनै बिनि अननायखौ बिसोरनि गोबांथार खाफालनि गोलोमदैखौ हाव खोख्लैनानै खस्थ' थैनानै नोंखौ अननायखौ नोङो बुजिनांगोन जोहोलाव सिख्लाफोर नोंसोर दिनै बेबायदि बै माइकेल बादि बे गथ' बादि नोंसोरबो बिदि जौ सिगारेट गान्जा ड्राग्स बेबायदिनो सिखाव गाज्रि नायनायाव आगानथोरब्ला दिनै बिमा बिफानो गाबदों बे नङा सोरगोआरि जाय इसोरा बेसेबां गाबदों मानोना अन्जायगाफोर गोथार बाइबेला जोंखौ फोरमायो सासे मोजां मानसि थैनायनिफ्राय गाज्रि मानसि थैनो बांसिन गाबो सोरबा गोथार मानसि थैनायनिख्रुइ सोरबा गुन्डा सिखाव दाखायरा बिनि जिउआ थैबायब्ला बिनि थाखाय बांसिन इसोरो गाबो मानोना बे गावनि फिसामोन दिनै बियो थैनायनि बहा थांगोन नोरोगाव जायनि थाखाय दिनै इसोरो गाबदों बेखायनो इसोरखौ बुंदों जेरुजालेमनि आइजोफोर नोंसोरो आंनि थाखाय गाबनाङा नोंसोर फैगौ बोथोरनि थाखाय नोंसोरनि फिसाफोरनि नोंसोरनि फिसायफोरनि गाव गावनि थाखाय नोंसोर बेखायनो बे जुनिया दिनै बे सुक्रबार गिर्जाखौ आरज गाबनो थाखाय दिनै जिसुनि स्वयं थोनलांदों बेनो आं थोननाय बाथ्रा नङा हालेलुया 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 अन्धकारफोर दिनै बे न'खराव बेसेबां गाबनांनाय बेसेबां दुखु थांखि आरो मिजिं गासैबो फैमाल खालामजोब्बाय जानो हागौ जोंनि न'खरफ्रावबो सोरबा फिसाफ्रा गावनि बिमा बिफाखौ दुखु होदोंब्ला दिनैनि दानो गोसो गाब आं दिननिफ्राय जौ लोंलिया आं दिननिफ्राय बेबायदिनो बिमा बिफानाव गारि मटर डिमान्ड खालिया आं दिननिफ्राय बिमा बिफानाव बेबायदिनो हावरिया दुखुथिया न'खराव इसोर आंखौ हरबायब्ला आं हावरियानि जिउ दानानै बिमा बिफानि बोसोनखौ लानानै आं फरायगोन लिरगोन गोथार मानसि जागोन बे थांखिखौ लानानै फै नाथाय बे माइकेल गथ' बादि नोंसोर बेबायदि मोनैफोरखौ मोननो हास्थायनाय गाज्रि नायनाय लोगोफोरजों गुन्दाफोरजों सिखावफोरजों थाफानानै गाज्रि खामानि मावब्ला जोबनायाव सैनांगोन गाबनांगोन दिनै बे न'खराव बिमा बिफाखौ बेसेबां दुखु होदों जायनि थाखाय दिनै अनजाग्रा गासै आइजोफोर गासै बिफाफोर गासैबो फोथायरिफोर जोङो दिनै बे बोथोरनि थाखाय जोङो बिदिनि आरज गाबदिनि हालेलुया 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 अन्धकारफोर आरोबाव दिनै अन्धकारफोर दानिया आं बेखौनो फोरमायबावनो लुबैदों मोनसे न'खरनि जाथायखौ लानानै जेब्ला आङो मोनसे जायगायाव दतमा फारिसि सिङाव जानायाव मोनसे जायगायाव जेब्ला आङो रिट्रिट लाहैदोंमोन बे समाव सासे दुखुथिया जांगिला ब्रह्म आरो बिनि बिसि मुङा समायसि ब्रह्म बिसोर सानैजों मोजां मोनलायना हाबा जादों मालाबाबो सानाखैमोन बिसोरो जांगिला आरो समायस्रि बिसोर सानैनि गेजेराव सानसे समाव गावस्रालायगोन आरो 4 बोसोरनि गथ' सोमदोन ब्रह्म फिसालानि मुंखौ सोमदोन दोनदों आरो बिसोरो हावरिया न'खरनि बिसोरबो जाय जांगिला आरो समायस्रि सानैजों अनलायनायजों सेंग्रा सिख्ला समाव मोजां मोनलायनानै हाबा जाबाय आरो हाबा जानायनि उनावबो अन्धकारफोर इसोरा बिसोरनि गथ' सासे हरबाय जायनि मुंखौ बिसोर सोमदोन दोनदों 4 बोसोर जाबाय न'खराव थाखा फैसा गैयिखाय सानसेखालि बुंबाय बाबु बिफा आंनि लोगोफ्रा बै भुटानथिं खामानि मावनो रां खामायनो थांदों आंबो एसे 6 माससो खामानि मावनानै दे जोङो एसे आं खामायनो नों न'आवनो थानानै नोङो जा हाल मावदो फिसाखौ नोङो बाहाय नायनानै आङो आंनि लोगो बैयाव भुटानाव बे भुटाननि सिङाव थानानै बेबायदि आङो मासाव 15,000 मोनोनो आं बाहाय खामानि मावनो थांनोसै आं गोजानाव बेंगालराव दिल्लीयाव थाङा नाथाय आङो बै भुटानावनो खाथियावनो थांगोन भुटानाव बे दादगारिथिं बे सानसेखालि
अब्ला गावनि लोगोजों बेहाबो आन्दायगाफोर फिसाय गोनांखा फिसाय गोनांब्लाबो साबसे फिसाय दं बेखौ बुंथ'नो हाया बेबायदि मानसिखौ लोगो मोनबाय बियो मोजां बुरखायनानै मासाव 15,000 प्लस मोनगोन बेनि उनाव 20-25,000 मोनगोन माखासे खामानि दं ओंखाम संना होनांगौ हटेलाव ओंखाम संना होनांगौ नोङो लासैनो 15-20-25,000 बेबायदि मोनलांगोन दे बाबु बिफा नोङो बाबुखौ लाखिदो आरो ओमफ्राय आङो बै भुटानाव ओंखाम संनो थाहैसै हटेलाव फार्स्ट 15,000 मोनगोन बेनि उनावहाय मास मोनसेनि उनाव 5,000 बारायनो 20,000 मोनगोन बेनिफ्राय बारायलांबाय थागोन जों बिदिनो एसे रां खामायनो दे मोजाङै मोजां गावनि बिसिखौ समायस्रिखौ बेबो बिदाय हरबाय समायस्रिया बेबायदिनो भुटानाव मोनसे हटेलाव ओंखाम संग्रा जानानै बेहायनो थाबाय नाथाय हटेलाव सोर फैयो मोजां गाज्रि मानसि गोबां फैयो आरो बे भुटाननि बे हटेलाव जौ गोजा फानो गोबां मोजां गाज्रि जौ बथल होयो बिसोर जौ होयो आरो बिसोर सिख्ला बायदि महरैनो देलायनानै बिसोर थायो जौबो होनांगौ आरो ओंखामबो संनांगौ जौ लोंनानै बिसोरनि नोजोरा बे जानो हागौ बिसोरो बर' हिन्जावफोरनि सायाव नोजोर गोग्लैबाय जौ लोङै लोङै गाज्रि बाथ्राबो दिहुनबाय बिसोरनि नोजोरा गाज्रि मानो लोंनायनि गेजेरजों बिसोरनि नोजोरा गाज्रि जाबाय बिसोरनि नोजोरखौ बिसोर मिथिगौ अब्ला बिसोर सानैजों रायलायो नै लोगो बै जौ लोंनाय मानसिया आंखौ बिदि गाज्रि बुंथारदोंहाय जेबो सानना बुंथों मा जानोसै फैसा खामायनायावलाय फैसा जासिदों आंनो 5,000 जासिदोंमोन मोजां बाहायगौ जेबो नङा आंनो बेबायदि फाप मावोब्ला आं गेदेर मा फापआ गोजाना गोथां होनना बुंबाय बेनि लोगोआ बेखौ लब खालामबाय आं बेबायदि आंनि देहाखौ फानोब्ला नों बिदि खालाम मानो बै आइजोआ बिदिनोखा मानोना बे आइजोआ बिदिनो देहा फानो आरो हटेलाव थानानै बियो मासावनो 50-60,000 1 लाख गाहाम खामायो गावनि दरमानि अनगायै जाय गाज्रि मानसि थायोबा गाज्रि जायो सिखावसो थायोब्ला सिखाव जाफायो दिनै बे समायस्रिया नाथाय बेबायदि आखुथायनि आइजो नङामोन दिनै बियो थाखानि लबाव अन्धगाफोर बे थाखानि लबावनो दिनै बियो समायस्रियाबो आरो बे जौ लोंनो फैनाय मानसिफोरजों मिनिस्टु रायलायबाय इंगित होबाय आरो रुमाव थांनानै बिसोर गावनि देहाखौ बे फानबाय जेदिनखालि बियो माना फिसायनिफ्राय गोजान जानायाव बिनि गोसोनि लुबैनाय मोदोमनि लुबैनायाबो गाज्रियाव थांबाय सैताना बेखौ बुरखायबाय अन्धगाफोर बे 5,000खौ फार्स्ट मोननायाव लब जाबाय माथो बेबायदिनो आङो देहा फानब्लानो 5,000 मोनोब्ला आरोबाव बेबायदिनो बिनि लुबैनाया बांबाय आरो बेबायदिनो खामानिखौ गाज्रियाव बियो आगान सुरनो हमबाय गावनि सेलारिनि अनगायै बियो बांसिन खामायबाय अन्धगाफोर मानोना बे हटेलनि मेनेजाराबो माखासे इनकाम मोनफायो बेखौनो बिसोरो सोरबा बर' आइजोफोर एबा गुबुन सोरबाफोर बिसोरो लाबोयो मानोना बै लांग्राया बेहाबो कमिसन दं जायखौ बे लाबोदों मानोना बेयो हरदोंमोन गावनि फिसाय जांगिलानो 6 मासआ बेनो हरबाय थादों मासाव बिदिनो 20-25,000 एकाउन्टाव सोनानै हरो अन्धगाफोर आरो जाय हटेलाव बाहायबो गावनि गथ' फिसा बेनिफ्राय मामाखौ आं नायनो बापा मामाखौ आं लोगो हमनो उन्दै गथ' 4 बोसोर बिमाखौ नागारनो हागोन दा बि दिनै बेबो गोसोखाङोमोन बिमाया नाथाय जेब्ला गुबुनजों मोदोमनि गाज्रि सोमोन्दो जायो अब्ला फिसाज्ला आरो गावनि फिसायखौ बे बावनो हमबाय सैताना बेनाव थानानै गुबुनजों बेबायदिनो थाखा फैसाखौसो बियो माबोरै खामायनो बेखौसो गोसोखांबाय बांसिन आं दिनै मा गोदान लोगो मोनगोन हालेलुया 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 दिनै आं बोरै रां खामायनो हानो बेखौसो बियो समायस्रिया गावखौ साबसिन समायना लिपस्टिक फुननायजों साबसिन ड्रेस खानायखौ स्ट्रेट खालामनायजों आरो समायना रमायना बिउटि पार्लाराव थांनानै गावखौ समायनासिन खालामफिनबाय माने गावखौ सोरबाफोर बांसिन नोजोर होनानै रां खामायनो थाखाय दिनै बिनि गोसोआ फिसायनि फारसे गैला गथ'नि फारसे गैला नाथाय बिसोरो 3 मास ना 4 मास थानाय उनावनो मामाखौ आं नायनो मामाखौ आं लोगो हमनो बाबा लेंहरबाय फनजों नायफैबाय जाहोहरबाय खुसि जाबाय आरो ओमफ्राय थाब थांफिन आंहा
माहाजोना बिदि गोबाव थायोब्ला दरमाखौ दानगोन बेनिफ्राय बिनो जायै लोङै बिसोरो फैफिनबाय खुसि खुसि बिसोर फैफिनदों गावनि बिमाखौ खुदुमबोदों गावनि बिमाखौ खुदुमबोना खुसि जादों नाथाय थाबोनो माम्मा थाब फैना माम्मा आंखौ मानो गारनानै फैखो आं थाब थांगोन सना आं थाब थांगोन दे होनबाय बिमाखौ नागारनो हायाखै अन्थाव बाथाव 4 बोसोरनि गथ' बे सोमदोना बिमाखौ नागिरबाय थायो गाबबाय थायो बेबायदिनो 6 मासनि उनावहाय दिनै बियो बिनि फैसा हरनाया एकाउन्टआव हरनायाबो बन्द जाबाय समयसाया दिनै गावनि आंगो गथ' आंगो फिसाय बे गासैखौबो बियो आंगो सानाजासे संसारनि बे गाज्रि मानसिखौसो आंगो लोगो खालामबाय थाखा फैसाखौसो आंगो लोगो खालामबाय आरो दिनै बियो इसोरजोंसो सोमोन्दो गैला बियो पापखौसो बजबबाय अन्धकाफोर बेखौनो लानांदों नाय नोंसोर गाव गावनि थाखाय गाव गावनि फिसायनि थाखाय गाव गावनि बिसिनि थाखाय गाव गावनि थाखाय नोंसोर गाब बे बोथोरखौ लानानै अन्धकाफोर जाय दिनै अन्धकाफोर सानसे समाव दिनै बे जायगायाव थायाखिसै बे जायगायाव थायाखिसै गुबुन आरोबाव पुनसिलिङावसो बेखौ लांबाय पुनसिलिङाव बै दादगारि भुटाननिफ्राय लांनानै पुनसिलिङाव लांबाय जेब्ला नागिरफैबाय बाय गैला फनाबो बन्द माथो गैला जों मिथिया नागिरै अब्ला बेनिखायनो आंनो फन हरनानै गाबदों आदा आं जांगिला ब्रह्म आंनि बिसिया आंखौ नागारनानै बबावबा थांबाय आंनि फिसाया गाबगासिनो दं मामा मामा होननानै फिसानि गाबनायखौ नुनानै एखनबा गथ'आ गेलेयो नाथाय दसे उनाव गावनि बिमाखौ गोसोखाङो अन्थाव बाथाव फिसानि गाबनाय मामा माने गाबथिनाय आंबो दिनै गावनि बिसिखौ फैफिनजानो लुबै बबाव थांखो मिथिया बे हटेलावबो गैलिया नों बिदो होननानै सानसेखालि जेब्ला आङो बे मोनसे बांलाजोरा दतमा फारसिनि सिङाव मोनसे जायगायाव आङो रिट्रिट लानो थांनायाव अब्ला बियो फैदों आरो बे थाफैदों गथ'आ अन्थाव बाथाव जाय बे गथ'आ अन्धकाफोर गोबां मानसिफोरजों गेलेदों सोरखौबा बिमा बादि नुयो नाथाय खाथियाव थाङो खारदेलाङो बिमा नङा सोरखौबा बिजों गेलेफायो बिमा गैजाला खारजाबाय होननानै गोबां अन्थाव बाथाव बिब'नि समान बिमानि समानफ्रा बेखौ बामो मामा होननानै खारदेलाङो बिमा बादि नुयो बेबो बिमा नङा बिनि गाबनायखौ नुनानै गोबां मानसिफ्रा गाबफारो जेब्ला जांगिला ब्रह्मआ जेब्ला गसंना टेस्टिमनि लायो आदा 2 बोसोर जाबाय आंनि हिन्जावा रां खामायनो होननानै भुटानाव ओंखाम संनो थांदोंमोन दिनै आंनि फिसाया नागिरबाय थादों फिसाखौ आं बिनि गाबनायखौ नुनानै फिसानि दुखुखौ नुनानै आं सहायनोबो आं गोब्राब मोनबाय आंनि हिन्जावा बबाव थांखो आदा आरज खालामनानै होदो होननानै माथो रथ' गाबदों नायदो